बर'नि गोजोन फुंबिलि नै दिनै आं नोंथांमोननि सेराव सासे दावगाफुनाय महरगिरि माने फावखुंग्रि बिथांनि मुङा जाहैबाय सुदेम सना रामसियारि बिथाङा दीपक रामसियारिनि फिसाजो बरमानि बाक्सा डिस्ट्रिक्टनि आं बिथांखौ फन खालामगोन बिथाङा बहा दं आं नागिरना बिथांजों रायज्लायगोन आरो बे रायज्लायनायखौ आं नोंथांमोननो खोनाहोगोन दै दान्दिसे नेथ' रायजोफोर दान्दिसे आं डायल खालामबाय रेकर्ड जाबाय भाई हेलो आयं अबे सुदेम सना रामसियारि ना आयं आयं जायखिजाया दानिसो सफैबाय आङो डिजिटेल माने माबा दंथ' चेनेल इउटिउब चेनेल आर्टिस्टफोरखौ सिनायथि होनाय नुगासिनो आङो नायगासिनोथ' आयं नों होनायफोरखौ आरो बिसोरनि रावखौ आङो फ्रिजों लाखिना दोनगोन देनां बुरैबाथाय नों खोनाफिनगोन नोंनि रावा सोलोंबाय थागोन ओमफ्राय नों बे सिस्टेमखौ खालामदो हामदों दे मोजाङानो जादों आच्छा आयं नोङो बाबायाथ' दीपक रामसियारि नङा होमबा दीपक रामसियारिखौ सिनाय मोनै बर' हारिमुआव रावबो गैया बे सिनियर होनजायो सिनियर माने जोंनिख्रुइ बोसोरसे बोसोरनै दुइसिन आरोखि खिन्थु आयं मोनसे दुइसिन नंगौ एसे दुइसिन जोंखौ आदा लिङो नोंस्रा बाबाया आयं बे नोंस्रा बाबाया जेनेबा नोंनि थ्रुयैनो आं रायजोफोरनो बुंनोसै बे कालसारजों लोगोसे माने बायदिसिना हारिनि संगठनफोराव खामानि मावबोदों खायसे संगठनखौ दैदेनबोदोंबो बिदिनो जोङो आर्टिस्ट अल बड' आर्टिस्ट एस'सियेसनाव लोगो मोनलायबाय माबाजों बेनि उनाव बिटिए आव लोगो मोनलायबाय बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसनाव लोगो मोनबाय अब्लाथाय नोङो उन्दै फ्रक गानग्रा फिसा नोंसोराव थांबाथाय क्लास 3-4 मोनदां 3-4 क्लास 3-4 बिदिमोन बे समाव बाबाया बुङोमोन आरो मोसासो गारोलै फिसाजोआ मोसानायालाय दोननाया गाहाम ना मालै आदा ओरै होनना सोंबाय आंनाव फोरोंनाया गाहाम ना फोरोङिया गाहाम मा मोसानायखौलाय मानो दोनथ'नांगौ मालाय फरायबायबो थागोन मोसाबायबो थागोन ओमफ्राय क्लासिकेल होखा मोसानोबा ओरै होनबाय आङो क्लासिकेल डेन्सआव नों बेफोर खोथाखौ मिथिया नों फिथाइ सामथाइ नागिरना जानायावसो मुखुब बे समाव उन्दैयावनो लाहोदोंथ' ओमफ्राय आंखौ क्लासिकेलखौ आं जेबोखौनो मिथियामोन बे समावनो क्लास 4आवहाय बाबाखौ बुंनानै क्लासिकेल होखादो नोङो दानो बैसो जाबाय बेहा क्लास 4निफ्रायनो होजायो क्लासिकेलाव होमबा कलेजाव फरायनायनि आगोल बिनि क्लासिकेल माबाया जोबना थागोन होमबा कलेजाव गोसो होना फरायनो हागोन नंगौ बिदिनो नोङो स्टेजाव मोसाबोबाय दाब दाब जायगायाव मोसानो लांबाय रायजोफोरा मोजां मोनबाय मोसानाया मोजां मोसानायजों लोगोसे माबा नांगौ एक्सप्रेसन नांगौ बै एक्सप्रेसनफोरा नोंना मोजां जायो आरो बिदिनो मोसाग्राफ्रा एलबाम बानायग्राफोरा नोंनि बे एक्सप्रेसनफोरखौ नुबाय आयदा जेसे नांगौ सासे एक्ट्रेसनो बेफोर दं नोंनाव दा बेखिनिखौ आं मोनथिनायखौ आं नोंनो बुंहरग्रोबाय दा नोङो आंनो खिन्थादो नोङो बेसे सनाव बे क्लासिकेलखौ फोजोबनाय आङो सनाम बेसे जागोन दे आङो माबा क्लास 4निफ्राय स्टार्ट खालामबाय ओमफ्राय क्लास 8आव कमप्लिट जादों 4 इयार्स जायोना 5, 6, 7, 8आव बिशारदा बिशारद बे पार्ट 2आ बे कमप्लिट जादों आरो होमबा 2000 माबा जानांगौ 16 जानांगौ आयं 16आव कमप्लिट जादों 16नि जानुवारि मान्थआव कमप्लिट जादों बेनिफ्राय एमइउसखौ लायासै एमइउसखौथ' नै दा आङो माने बे आंनि एजुकेसन फिल्डआव माने बेहाय माबा नांथारगोन ग्रेजुवेसन नांथारगोन आरो बेहाय ग्रेजुवेसन जाबा ओमफ्राय खालामनो हागोन ओमफ्राय आं ओंखायनो प्लेन खालामदों आरो नै दा माबानि उनाव ग्रेजुवेसन कमप्लिट जानायनि उनाव दा 3 इयार्सआनो दंबावो नेबावनोसै ओमफ्राय ओरै मिलायोबाथाय ओमफ्राय एमइउस खालामगोन आङो होमबाना एसे मोजांबो जाहैगोन माने बे कालचारेल फिल्डआवनो स्कपबो दंना आरो दाना बिदिनो दङ ओमफ्राय नोङो एक्टिंथ' नोङो गिबि एलबामा नोंनिखौ दिनै एसे मोनथिना लाग्रोथो रायजोफ्रा
नों बे मोसादों माबा होननाय एलबामाव बे माबामोन आयं सिमां आंनि होननाय बे निहिर प्रडाक्सननिफ्रायमोन बहानि प्रडाक्सनमोन बे बे एसे फिसायानो आरो बे प्रडाक्सना गोदानसोमोन आं खालामजेनबा माबानि सालबारिनिमोन औ माने आं खालामा होननानै थाथ'दोंमोन ना ओमफ्राय बाबाया आरो ओरै हेगारथ'वामोन ना माने माबानि उनाव हेगारगौमोन लाइक मिउजिक भिडिअखौ 12नि उनावसो हेगारगोन होनदोंमोन ना होमबा टाइमाव आं बे फार्स्टखौ माबायाव खालामदोंदां 2020आव खालामदों 2020 ना 2019 आं 2020आव खालामदों दे आयं बे खालामदों आरो ओमफ्राय बिदिनो बिसोरबो माने रायलायहरबाय ओमफ्राय आं सल'खौ खोनासंनानै एसे मोजां मोनबाय आरो गानखौ ओमफ्राय बाबाया खोनासंनानै दे खालामदो खेबसे बिदि जाबाय आरो ओमफ्राय बेनि उनावनो ओमफ्राय आं गावखौनो स्टप खालामनो हायासै ओमफ्राय एसे प्रजेक्ट फैबा ओमफ्राय फसायनाय मोनबाथाय मावलांनाय जादों आरो बेनोसै बे सोरमोन नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन बे माबा जारिमिन स्वर्गियारि होननाय दंमोन बेबो आंजोंनो फार्स्ट टाइममोन बे मा होनो अफिसियेल भिडिअ एक्ट खालामनाया बे बया बे दंमोन बिनि उनाव नोङो गिदिर गिदिर प्रडाक्सनाव एलबाम मोसाहैबाय नोङो जेनेबा क'क्राझारनि सोर सोरनाव मोसाहैखो क'क्राझारनि होनबाथाय बे माबानियाव आनै रियानाव आनै रिया ब्रह्म रिया ब्रह्म आनैनाव खेबसे माने आं फार्स्ट टाइम एबार चान्स मोनदों आरो नै माबायावनो 2021आवनो बारा बावाखै रिलिज जानाया 1 मान्थसो जाथ'वाखैदां बे मिउजिक भिडिअआ बेहाय चान्स मोनदों आरो एबार आनैनियाव क'क्राझाराव बे ओमफ्राय नै दा साननैल' जाबाय मोनसे रिलिज जादों माबायाव जौगा फिल्मस प्रडाक्सनाव मा नाम मेथाइना बे एयारटेल भडाफन जिअ होननाय बे हालब्रि बर' दादि दंना बे प्रडिउसारमोन बेनि चेनेलाव क'क्राझाराव मोननै जाबाय बेनो ओमफ्राय आरो चिराङाव दं चिराङाव बै माबानाव आनै सुलेखानाव बयजोंबो मिथिजानाय आनै सुलेखानाव बेनाव माबा बै हाजोनाव सोंहर होननाय बेमोन बै हाजोनाव सोंहर ओमफ्राय आरो हजों माबा बै एसएन खुंगुर होननाय दंना बेयावथ' एसे मानसिफोरजों मिथिजानाया बेनिफ्रायनो नालाय मेगन बेखेवाब्लाबो होननाया बे नयन खुंगुर दादिनाव खालामदोंमोन बेखौ शुटिंखौ नोंसोरो क'क्राझाराव खालामदोंमोन ना बेखौ माबायाव खालामदों माबायाव सरलपारायाव लादों क'क्राझाराव ओमफ्राय माबायावबो लादों बे बङाइगावआव मोननै सानथामसो जादों नामा साननै जादों बे साननै जादों हजों मै मा होनो साफ्रा खाथा ना मा होनो साफ्रा खाथायावबो लादों ओमफ्राय ओरै हाग्रामा ब्रिड्सआवबो लादों बेहायनो जोबदों बिसोर मोनथाम लकेसनाव बे मेगन बेखेवाब्लाबो मेथाइआ जारिमिन दङ बेथ' आयं मोनानो ना बे माबा जानाया एटाच जानाया बिग्राय मिथिगौ ओमफ्राय महिलारि होननाया लिरदो ओमफ्राय जोङो खालामनाय समाव जिरायना दंमोन गासिबो एसे एसे हेल्प खालामलायनानै बे मेथाइआ सृष्टि जादों माने नंगौ आयं होननो थांबा दा साक्सेस होनजायोना बे मेथाइखौ मोजांबो मोनो माने बेहाय अपरचुनिटि मोना ओमफ्राय आंखौथ' माने एक्टिं खालामनो माने अपरचुनिटि होनाया बेहायथ' होननो थांबा बै बिबेक एक्टरनि बिमायानो होदोंना आबैया बेनो माने आवगोलनिफ्रायनो सानबाय दंमोननो जेनेबा आंखौ लागोन होननानै आरो बेहाय ओमफ्राय बेनि आवगोल आंना माने भिडिअस दंमोन थेवबाबो एथ' बिदि फेमास गैयामोन आरो मोनसेल' माने मिलियन्स थांनाय दंमोन आरो बेहाय एसे मिथिजानाय बै माबा आदा अनसु ब्रह्मआ तामुलपुरनिया बेनियाव मोनसे फागोला जाबाय होननाय दंमोन ना बे चेनेलावमोन आरो बेहाय एसे राइस जादोंमोन आरो ओमफ्राय बेनि उनाव आं गैथ'वामोन आरो ओमफ्राय बेहायनो माने बै आबैया स्कपखौ होनानै ओमफ्राय माने बिदिनो मोजां जालांबाय आरो बे मोनसे साक्सेस जादों होनजायो आंबो मोजां मोनदों लेटेस्ट मा खालामखो नोङो लास्टआ नै माबायानो जानानै दं बे एयारटेल भडाफन जिअ'आनो जानानै दं रिलिज जायो दाखालिसो शुटिंआव थांदों होननाया बेनो रिलिज जाथ'वाखैमोन जाथ'वाखैमोन नै मैया दाख्लैसो जादों बै जोंदाव बड'सा सारमोनबो फैजोबदों बिसोर फैनानै ओरै रिलिज खालामदों हजों क'क्राझारावनो खालामदोंमोन दा बेनोथ' दा नोङो माने
बिए पास खालामखांनायनि उनाव एम एस खौ लानायनि एसे सिमां दं नोंहा? औ दङ आयं दङ थेवबाबो ओमफ्राय नोङो नायनोसै आं माने दाबो दाथ' नोङो एक्टिंसो माबासो खालामबाय दंना मोसागासिनो नङा होमबा औ नों एक्ट्रेस जानायनि सिमां दंना गैया नोंहा? फिल्म लाइनाव फिल्म लाइन जेनेबा मुभिफोराव मुभियाव दङ दंनाया ओमफ्राय नै ग्रेजुवेसन कमप्लिट खालामबासो बाबाया हगारगोन होनबाय थायो बेखौ खालामनांगोन बेबो नंगौ माने एसे मिउजिक भिडिअ ना बेलेग जायो फिल्माव एसे मेचुरिटिबो जानांगौ ना एजजोंबो लानानै ओमफ्राय खिन्थु आङो एबार माने एसे रायलायनाय जागासिनो आरोना आयं फिल्मनि बागै आंनो दिनै खिन्थाबाय ओमफ्रायो माने खालामनोबो हागौ माने आं टाइम मिलायबाथाय बेखौ बाबादो रायलायग्रो नोङो बाबाजोंनो बिसोर रायलायग्रोदों आरो दा ओमफ्राय नोंखौ आं माने स्क्रिप्टखौ फसायदों आरो ओमफ्राय ओरै स्क्रिप्टखौ फसायदों ओमफ्रायो बोरैबाबा माने समफोर मिलायबा माने आंना नै दा एगजामबो जासिगोन ना माने फार्स्ट सेमिस्टारनि ओरै एगजाम जोब्बा ओमफ्राय आंनि टाइमजों बिसोरनि टाइमजों मिलायलायबासो खामगोन आरो बन्द' बिदि जानानै खालामनांगोन दं बन्द' आयं माने नोङो फिल्माव खायसे प्रडिउसारफोरा नोंखौ नोंनि मथे खालामगोन होनना लांबाबो ओरैहाय जाहैयो जे आरो गुबुन आर्टिस्टफोरा दिगदार जायो बेनो मोनसे फिल्माव फिल्माव जि मोनसे ओंखायनो सानै हयै रायज्लायनानै थांबानो जाबाय बेनोथ' आयं माने आंनि सिन खिनिखौल' लाजोबगोन होनबाबो जायाना समाव मानसि गुबुन आर्टिस्ट थायो नालाय बिसोर बेनोथ' एसे आंना हजों दा माने फार्स्ट सेमिस्टारनि एगजामा फेब्रुवारिफोरसोयाव जाहैगोन नामा फेब्रुवारि नङाबा जानुवारिनि लास्टफोराव जानो हागौ ना बे जोबनानै माने एसे आङो बन्द'फोर मोनबाथाय खामनो हागोन आरो नै दाथ' नोङो एक्टिं खालामगोन गोसो जाबाय जेला नोङो दा एन एस डि नि ब्रान्सफोर दंलाबायो नर्थ इस्टआव देनां मिथिगौ नों बिए पास खालामबा बेफोरखौ लाना सार्टिफिकेटखौ बर'ना दोननाया गाहाम जायो नंगौ आयं आं साननानैनो दोनदों माने स्टेप बाय स्टेप सब खालामलांनो ओमफ्राय दाना आरो नोंखौ बुंनाय लोगो लोगो आं गुबुनफोरखौबो बुंखादेरनो नागिरदों आर्टिस्टफोरखौ जेनेबा जौगाफुनाय महरगिरि एक्टरानो जा एक्ट्रेसानो जा दा मुम्बाइआव फैनानै एक्टिं खालामनायनि चान्स दं नर्थ इस्टनि मानसिफोरखौ बिसोरो गाज्रि मोना बे नंगौ चान्स नोंखौ मोननै मोनथाम माबा खामानिखौ मोजां खालामनांगौ जेरै हिन्दीया फ्लुयेन्ट जानांबाय इंलिस फ्लुयेन्ट जानांगौ ओमफ्राय एन एस डि थादेरबा एकदम इजि चान्स मोननायनि लामा दंसै नै दा बेहाय आयं नोंथ' दा मुम्बाइआवनो दंहैदां ना आयं आं दा मुम्बाइनिफ्राय नोंजों रायज्लायगासिनो डिजिटेल डिजिटेल मुगायाव नामा आंनाथ' भिडिअ रेकर्ड जाबाय दं नोंनिया रावाल थांसिगोन नोंनि फट'फोरा थांसिगोन आयं दे होमब्ला नोङो फरायदो आयं रायज्लायनोथ' जोब्बाय नोंनि गोसोनि खोथाखौ आं मिथिनो लुबैयो रायजोफोरा मिथिबाय आयं बाखि सब खामानिखौ बाबानाव सोङै सोङै मावदो आरो बे नोंनिख्रुइ देरसिन गोलाव सोङालासिनो मावखाया माविया आयं दे होमबा औ नोंनि दे सिमांफोरा जाफुंथों आरो गोबावसिम थांबाय थाथों बिनि थाखाय आं गोजोननाय थाबाय आयं गसाइनाव बोर बिग्रोना गोजोननाय हरनाय मोनबाय जाबाय दे आयं दे बाय आयं सुदेम सना रामसियारि जोंहा मावथि हारिमुनि मावथि दावहारु दिपक रामसियारिनि फिसाजो बिथांजों रायज्लायनायखौ नोंथांमोना खोनाबाय जायखिजाया सम जानानै फैबाय रायजोफोर गाबोन गुबुन सासे दावगाफुनाय देंखोगिरि लाना फैलायगोन दिनै आं बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि बाय